হৈছে PDF আকাৰে যিখন হৈছে A সিৰিজৰ পেপাৰ কেইবাটাও সিৰিজ আছে তাৰে A সিৰিজৰ যিখন পেপাৰ প্ৰশ্ন কাকত সেই প্ৰশ্ন কাকত ফাদিল হোৱাৰ তথ্য ইতিমধ্যে পোহৰলৈ আহিছে আৰু তাত যিটো বুকলেট নাম্বাৰ সেই বুকলেট নাম্বাৰ স্পষ্ট কৈ আছে যে 1035034 এইটো হৈছে বুকলেট নাম্বাৰ আকৌ কৈছো 1035034 হৈছে বুকলেট নাম্বাৰ অৰ্থাৎ A সিৰিজৰ এখন প্ৰশ্ন কাকত আৰু তাৰ যিটো বুকলেট নাম্বাৰ সেই বুকলেট নাম্বাৰো স্পষ্টকৈ এই PDF-টোত আছে এটা প্ৰশ্নটো হৈছে যে ৰাজ্য চৰকাৰে যেনে ধৰণৰ ব্যৱস্থা লৈছিলে गोबांथार निउस नुबाय फिन खेबसे आपडेट लानानै चेनेलाव फैफिनबावनाय जादों तो जायफोरा मोजां मोनो नायनो हागोन निश्चय नोंथांमोना नुनो मोनखाबाय माबोरै ना तो बेबायदि जोङो पेपार लिक जानायखौ भाइरेल जाबाय थानाय जोङो नुनो मोनदों बेसेबां सैथो किन्तु दासिमबो मोजाङै बुंजोबनो हाया आरो माबोरै जानो हाथाव तो जों बयबो मिथिजोबखागौ बेबायदिनो गोबांथार स्ट्रिक्टनि गेजेरजोंहाय बेबायदि इन्टारभिउआ खुंजादोंमोन बा एग्जामाहाय खुंजादोंमोन तो जेरावनाखि जेबो दिनैहाय बेयाव लांनोनो मोनखाया नाथाय माबोरै दिनै बेवहाय बेबायदि पेपाराहाय आउट जानो मोनखो बा लिक जानो मोनखो तो जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय निस्सय तदन्त जागोन आरो जाखानांगोन ना तो एथबां गिदिर मोनसे एग्जाम जानानै थांदोंमोन दिनै बेबायदि गोबांथार सुबुंफोरा बेवहाय बेबायदि इन्टारभिउफोर होदोंमोन ना दिनै गोबांथार खस्थ' बेबायदि खालामनानैब्लाबो लाइन हमनानैब्लाबो दिनै लाइनाव थानानैब्लाबो दिनै बेबायदि गसंनानै इन्टारभिउफोरखौहाय हैदोंमोन निस्सय दुखु गोनां मा बुंनो ना बेबायदि जुदि पेपार लिक जायोब्ला तो साननो गोनां बाथ्रा एथबां माने बेवहाय स्ट्रिक्ट खालामदोंमोन गभर्नमेन्टआहाय तो दिनै स्ट्रिक्ट खालामनायनि उनावहायबो दिनै गोबांफोरा बेबायदि खस्थ' खालामनानै स्टाडि खालामदोंमोन ना दिनै स्टाडि खालामनायनि उनावहायबो आरो जुदि बेबायदि पेपाराहाय तो लिक जायोब्ला ना तो मा बुंनो आरो बेनि सायाव तो निश्चय तदन्त जागोन आरो जोङो तदन्त जानायनि उनावहाय मिथिनो मोनगोन जोङो माबोरै बेबायदि एथबां स्ट्रिक्टनि गेजेरावहाय ना दिनै बेबायदि पेपार आउट जानो मोनखो गोबां भिडिअस फैगासिनो दङ आरो नुनो मोनगासिनो जोङो निश्चय तदन्त जानायनि उनावहाय जोङो मिथिनो मोनगोन तो फाइनालि मा जामारदों आरो माबोरै जोङो पेपारखौ मोनगोरखो बा जोङो मबाइल लांनो मोनालाबा माबोरै जोङो बेखौ बेबायदि साफायनो मोनखो बिनि सिगाङावनो निस्सय बियो साफायनानै लाखानाय दंमोनबो बेबायदि जानांगौना बिनि सिगाङावनो कि जानि आउट जाखानाय तो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों तो मा बुंनो सानो नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामनो हागोन आरो माबोरै बेबायदि स्ट्रिक्टनि गेजेरावहाय ना दिनै भाइरेल जानो मोनखो आरो दिनै होग्राफोराबो एग्जाम लिरग्राफोराबो दिनै एथबां दिननिफ्राय ना बेबायदि नेनानै दंमोन आरो गोबांथार खस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनैहाय एग्जामफोरखौहाय होदोंमोन आरो बिनि उनाव आरो बेबायदि जायोब्ला जोबोद दुखुनांथाव बाथ्रा तो मा बुंनो निस्सय समा फैयोब्ला मिथिनो मोनगोन लोगोफोर आपडेटआ बेखिनियानोमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बयबो मिथिखानाय तो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिदिब्ला लोगोफोर जोङो नेनानै थानोसै समखौहाय मा आपडेट्स मोनो ना तो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों बाय